माने इरनो आंखौ लाजियो ना ओमफ्राय भिडिअ खालामबा लाजियो केमेरा सिसनो हाब्रु जाजोब्बाय बेगा जोबोद मोजां बेग बादो बिथाङा ना मा बुङो मिस्टार सुन्दुरि खार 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 ड्रागननि गस्ला ना बायदि दा आंखौ सौगोनसो गोमायो सौगोनो मानो आंखौ हा गोबाङानो दाख्लैनि कमेन्टआव बुंदोंमोन दे माने नोंनिया सुन्दुरिया मानो माथोआ मानो लाजिबाय थायो खारबाय थायो होननानै So hi guys, good morning, गासिबो good morning नोंथांमोना माबायदि दं आसा खालामबाय नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै So guys दा दों आं नै गामिनि रास्तायाव माने guys मटर जाना लाबाय थादोंमोन दे दासो मटर जाना फैनानै दै गांबाबो दै लोङाखै ओंखायनो गुजुबाय थादों आङो दा जियानो जाया माने गाइस नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनै भिडिअआ मानि सायाव जागोन टाइटेल आरो थाम्बनेल एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आरोना गाइस दा बर्तमान नै आङो दा हारसिं थांगोन इनिफ्राय सुन्दुरिया न'निफ्राय ससे फैनो होदो आरोना गाइस इयो माने एसे बेरायनो थांनोथ' होनना बुंदो आरोना गाइस माने ओमफ्राय इयो लिंदो आरोना गाइस ओमफ्राय दा जों सानैबो एसे बेरायनो थांनो नागिरदो थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थाबानो जाबाय जेबो गोरोन्थि साननो नाङा आरोना गाइस जास्ट नोंथांमोना एसे नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव खोन्थहरबानो जाबाय जेबो गोरोन्थि आरो गाज्रि कमेन्ट होनो नाङा नोंथांमोना थ' आरो इदि गोदोनो सापर्ट होबाय था नोंथांमोना गोबाङानो सापर्ट होदो आरो आंखौ गोबाङानो सापर्ट होदो इनि थाखायनो सापर्ट होबाय था आङो जोबोद मोजां नाङो आरोना गासिबो मोजां मोजां कमेन्ट हरबाय थायो इनि थाखायनो जोबोद मोजां नाङो आरो गासैनि कमेन्टखौबो आङो रिप्लाय होयो आरो इदि गोदोनो रिप्लाय होबाय थानो नाजाबाय थागोन आरोना गाइस अराय सम दा जियानो जा माने गाइस दा फुरानै आङो हारसिं थांनोसै ओमफ्राय जोंनिया दार्जिलिंनि राइडआ फैगासिनो दोङो जोङो माला थांनो जायो बेखौ मिथिथ'वाखै डेटखौ फिक्स जायाखै खिन्थु दा आंनिया टेनसन गैला आरोना जेबो गिनांला डकुमेन्ट सोब रेडिखा जेबो गिनांला आरोना गाइस ओमफ्राय दा माला थांनाय जायो नायनोसै आङो थांनायनि सिगां आपडेट होगोन ओमफ्राय जोङो साथाम थांगोन आरोना गाइस बरियानो हेभिके दा दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना अके स' गाइस दा बर्तमान आङो थाव सोना लाबाय बारा नङा गाइस 100निल' सोदो दै फनपेदो आथा सोबाय ओमफ्राय आथा होबाय ओरैनोथ' बुरजा सोनो हायो होमबाबो नांथ'वा दे थावा एसे दोंदेरखायो नालाय ओंखायनो आं बारा सोखादियासै दा जियानो जाया मानो गाइस ओमफ्राय दा आङो सुन्दुरिखौ लायनो थांनोसै ओमफ्राय सुन्दुरिखौ लाना फैनानै ओमफ्राय डाइरेक्ट बराय थांनोसै आरोना गाइस बोथोराव मा बुंनो दाख्लैबाबो खनसे अखा हानाबाय गामिथिं लेथ्रा जाजोबदो नैफोरावबो नै जिग लेथ्रा दै जाजोबदो नै दा बायसा बोथोराव बिदिनो दे गाइस एखेबारे मोनफैबायानो दा नै लेथ्रा जानाय बोथोरा गामिफोराव जुदि पाका नङाबा सेस खाब्रियो दा पाका रास्ता नङाबा बियो सेस आरो गारि सालायनो हाखाया दा इदि गोदै लामायाव ना नोंथांमोना जुदि आंनि गारि खिथुनथिं जुदि दाबायसायाव सोरबा जयोबा नैबे हाब्रु टाइमाव माने नैदे गोदै दै टाइमाव फुरा खिथुनथिं इयो सिद्दाव जुखागोन आरोना मानो होनबा उनथिंगालै नाम्बार प्लेटखौ एसे फिसा खालामनानै लाबाथाय उनथिंगालै सिद्दाव जुबो आरोना मार्गारखौ बख'ना लाबा आं आरो उननि मार्गारखौ बख'ना लादोंना फुरा लेथ्रा सिद्दाव जुखायो आरोना खिन्थु उपाय गैया गाइस दा रावबो गैया गारियासो लेथ्रा जाजोब्बाय आंनिया उनथिंगालै जारलाखालै सयथिबो स' अके गाइस दा बर्तमान नै आङो सुन्दुरिखौ लोगो मोनबाय ओमफ्राय दा नै जोङो साननो थांनोसै आं ओमफ्राय बेखिनि लामायाव बारा भिडिअ खालामबाय थायाखै आरोना गाइस ओमफ्राय दा नै मेन रड मोननायावसो डाइरेक्ट भिडिअ खालामखाबाय ओमफ्राय दा जों दिनै बरा थांनो नागिरदों बिथाङा जोबोद लाजिदो गाइस नै बिथाङा जोबोद लाजिथारो ओरैनोथ' ओरैनो गोबाङानो दाख्लैनि कमेन्टआव बुंदोंमोन दे माने नोंनिया सुन्दुरिया मानो माथोआ मानो लाजिबाय थायो खारबाय थायो होननानै स' गाइस मान लाजि आं दा मा होनना बुंनो बेखौ बुनानैबाबोथ' मा दोनो हायाना बिदि लाजिनायखौथ' आरो खारहोनो हाया दा मा खालामनो उपाय गैया आरोना गाइस इनियाव जुदि माथोआबा आं मा खालामनो दा मा खालामना भिडिअ खालामबाबो दिनै माबा मोनसे बुङामाय मोजांनि थाखाय खबर होनना बुंदो जेखौ जाया बुंना होआमाय हा दा लाजियो आरोना गाइस आं माथोनो होबाय थायो खिन्थु लाजियो दा मा खालामनो उपाय गैया गाव गोसोबा माथो होसिगोन आरोना गाव गोसो जाबा माथो होगोन गोसो जायाबा माथो होला होमबाबो बारा भिडिअ खालामबाय थाया आङो दा थांनोसै लामा बिथाङा नै हाब्रु जाजोब्बाय बेगा जोबोद मोजां बेग बादो बिथाङा ना मा बुङो मिस्टार सुन्दुरि खार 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 आइ दे जारलासो खालै दे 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 गाखो सुन्दुरि ना सुन्दुरि मानसियाबो स' गाइस ओमफ्राय दा जों नैनिफ्राय थांनोसै दै
गोबां लाजियो दै गाइस सुन्दरिया गोबां लाजियो कमेन्टआवनो बुंबाय थायोमोन नोंथांमोना एसे रायलायनो हो होननानै खिन्थु दा लाजिबाय थायो आं मा खालामथारनो दा बुनानैबाबोथ' माथो होनो हाथारा दा बुबाबो आंहासो उल्टा बुजाफिनगोन एखेबारे मानसियाबो डेन्जार खाना बियो सुन्दरिया बेनिखायनोथ' सुन्दरि नाम दोनदों आङो इखौ डेन्जारसोखा मानसिया दा जोङो बरखाथा मोनसिगोन नैबे टार्निंखौ बारबाथाय बरखाथा मोनो आरोना जिथुबा माने बरखाथा सक होनना बुङो नैबे टार्निंआ डेन्जार दै गासियाव नै गारि गोसा सालायनो हाया इयो डेन्जार टार्निंआ फाग्लासखा जय ईश्वर शिव बाबा की जय हो जय हो बर्तमान नै जोङो ओइ रखरा दा बर्तमान जोङो मोनफैबाय नै तामुलपुर बाजार माने दिनै शुक्रबार नालाय शुक्रबाराव माने हाथाय जायो आंबो मिथियामोन माने बावगारना थादोंमोन आङो ओमफ्राय दासो खोन्थाबाय सुन्दरिया ओरैनोथ' ओइ दे भाइ जोंनिया ब्र'नि दखानावनो आं गारिखौ फानबाय थायो बांसिन दा माथो होनाया आङो बेनि दखानावनो फानबाय थायो ओरैनोथ' जोङो दा जिथुबा लकेसनाव थांगोन इयो सिद्दाबो थांजायो आरो नैबे लेफ्ट साइडथिंबो थांजायो होमबाबो जोङो दा सिद्दाखौनो थांनोसै ओरैनो सोरबा एमएलएफोर फैगोन नामा दिनै बहत लामा लामा पुलिस नुगासिनो दङ आरोना बर्तमान सोरबा एमएलएफोर फैनो हानाय मा थिग बेनिखायनो डिउटि होदो खोमा तामान जाम जायो दै माने तामुलपुर हाथाय खालि गारिफोरा बया जाम जायो ए कारा मा जाखोयो मा लाखो लाखो थै ओमफ्राय जों नै पुरान तामुलपुर बेनिफ्राय जोङो नैबे लेफ्ट साइडथिं थांनांगोन आरोना ओरैनो जुदि सिदा थांबाथाय डाइरेक्ट भुटान थांनो हायो जोङो खिन्थु भुटानाव थाङा दा मोनसे ओरैनो फिसा नायथावना मोनसे जायगा दङ आरोना गाइस माने इयावनो थांना फैनोसै एसे टाइम पास खालामना फैनोसै आरोना दसे दा सिदा थांबा ओरैनो नोङो बरमा मुसुलपुर थांनोबो हायो बारस'नानै एक्सुवेलि जों ओइथिंगाले थाङा ओमफ्राय दा नैबे लेफ्ट साइडथिंगाले हाबनोसै एथिंगालैथ' गामिनि रास्ताया मोजाङानो मानो होनबा सोब इटानि गोजाना सिसि ब्लक बेनिखायनो मोजां अ भाइ खामानिया दाबो कमप्लिट जायाखै आरोना अ माय गड अ माने इथिंगालै दैमायाव थांग्रा बनायदो आरोना स्टाइलनि थाखो थाखो गाखोग्रा बनायगोन खोमा इयाव ओरैनो इयाव फैबा बरिया नाङो दे खिन्थु थान्दा बोरैबा बरिया थान्दा नाङो थ' गाइस जों दानो मोनसे बुरा नारेंखल बागानाव मोनफैबाय दे गाइस खिन्थु दाबायसा टाइमाव नोंथांमोना फैनो नाङा दासो साफा खालामबाय थादो ओइ नै इथिंगालै दैथिंगालै थांग्रा माबा स्टाइलनि खालामबाय थादो इयाव ओइ न'निफ्राय ओरै बाख्लायनाय ओमफ्राय इथिंगालै नायनो हागोन नोंथांमोना इयाव पुरा हांसो सिलावदो बायदि मोनदो दै इयो डेन्जार गाबबाय थादो खिन्थु भिडिअ गाबनाय खोनायखौ मिथिया खिन्थु हांसो सिलावदो बायदि मोनदां बाखि इथिंबोथ' हाखरानो गोजाखा ओइ बेथ' जि गोदोर दावब'इनि खर'आ जि गोदोरखा ना नेबाय थादो इयो ओमफ्राय दा इथिं हांसो गाबबाय थादो बरियानो ओमफ्राय इथिंगालै दोङो सुन्दरिया जोंनिया नोंथांमोना नागोन नै बिथाङा जोबोद लाजियो बिथाङा दिनै ड्रागननि गस्ला गानना फैदो ड्रागननि गस्ला खेबसे खिथलाय ओरैथा आंथिं मोखां जालाय दे मोखां जाया आंथिं नायनो हागोन नोंथांमोन ड्रागननि गस्ला गानना फैदो दा आंखौ सौगनसो गोमायो सौगोनो मानो आंखौ हो मानो लाजियो नोङो बुं दे दिनै खिथानांगोन नोङो माने नोंखौ मानसिफ्रा बुंदों ना नों मानो लाजियो ओमफ्राय मानो बारा रायलाया होननानै दे खिथालाय दे खिथा मानो लाजियो खिथा लाजिया नों आंखौ दे लाजिया होनना बुंदे होमबा गोसा बुङा मा लाजिया होननानै लाजिया अ बया लाजिबाय ड्रागना जोंनिया सुन्दरिया ड्रागन बिथाङा जोबोद लाजिखाबाय बियो स' गाइस ओमफ्राय दा मा खालामनो इयाव दसे बेरायना फैदोंमोन ओमफ्राय दा मोनफैबाय इनिफ्राय इयाव खामानिया दासान्दे माने कमप्लिट जायाखै दे ओमफ्राय बे हाखर साइथिंगालै थांनानै बाइक गिदिंनाय इदि गोदो माबा थालाय होबाय थादों खिन्थु इयो जाथ'वाखै खिन्थु जाबाय साननानै फैदोंमोन बेरायनानै खिन्थु जाथ'वाखै जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ नैबे साइडनिया नायदोबा दाबायसा टाइमाव फैनो नाङा दे गाइस नोंथांमोना बेकार जागोन दाबायसा टाइमाव फैबा खिन्थु फट' सट' थिखानोबा फै खिन्थु बेरायनोबा इदि होननानै फैथ'नो नाङा नङाबा एसे बोरैबा जागोन आरोना गाइस दा जोंनो दिनै सुन्दर दांनो फैबायमोन दा जोंनिया एसे बेकार जाबाय आरो दिनै न' दा खिथालाय दा खिथा दाबायसा फैनाङा मानो माने इथिया मा लाजिदो र' इदि खारा इयावनो था लाजिनाङा दे बुं दे नोंनि माथोखौ दिनै खोनासंनि
बिदिनो दिनै जोबोद लाजिदो आङो आखाइखौ एखारना होनसै बिनिखौ र' इनो लाजिसोदो इयो दे नों मानो लाजियो खिथालाय एक्सुवेलि मानो लाजिमारो नोङो माने ओरैनो आंखौ लाजियो ना ओमफ्राय भिडिअ खालामबा लाजियो दे खिथालाय केमेराखौ लाजियो ना ओमफ्राय आंखौ लाजियो नोङो केमेरा सिसनो मोननैसो रिल्स खालामबाय ओमफ्राय मोननैसो ओरैनो फट' लाबाय नोंथांमोना नायबा नायजागोन आरो ना इन्स्टाग्रामाव आंनिया इन्स्टाग्रामाव जाहैबाय नुकुर ब्लग आङो डिसक्रिपसनफोराव लिंकफोरखौ बर्ड होनो बायो आं बोरैबा मोनो थ' नोंथांमोना एसे सार्च खालामनानै नायबानो जाबाय इनि रिल्स भिडिअफोरा माबायदि जादों ओमफ्राय दा जों खान्दो बरा थांफिननोसै आरो ना गाइस न'आव ओमफ्राय दा मा खालामनो दसे बेरायनो होनना बुंनायखाय लाना फैनाय जाबाय बिथांखौ बेरायनो नायखाय लाना फैदोंमोन दा माथो होनदों गोसोआ मोजां जादोंबा इन्टारेस्ट जागोन जायाखै फिथाइ मायाखै मानो नायबाय थादों नोंलाय इदि गालनाय केमेरायाव मा मानसि इयो बिराद लाजिखायो मानसियानो नाम खोन्थानो सुन्दुरि दोननो गारनानै बेलेग नामसो दोनजागोन दिलै आंनो बाराबा ना मा बुङो सुन्दुरि दा जोङो थांनोसै बिथाङा जोबोद लाजियो दे भिडिअ खालामबाबो गोबां लाजियो ओरैनो रायलायबाबो लाजियो ओमफ्राय भिडिअ खालामबाबो लाजिखायो बियो आंनो रायलायनायानो थांखाया बांसिनानो दा थांनोसै इथिंगालि हांसो सिलारि बया दोङो आरो ना इथिंगालि गाबगासिनो दोङो भिडिअ खोनायाखै बेखौ मिथिया जिखुनु जाया रियेलाव तामान खोनादों दे खिन्थु हांसो सिलारिनि गाबनाय ओमफ्राय आरो न'नि हांसोबो दोङो जमानो बोहैलाङो